बे समाव दंफैयो आं बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय मायंपारा गामियाव बिथां प्रानेस्वर बसुमतारीनि साहा बागानाव बिथाङा 10 बिगानि साहा बागान आबाद मावदों। बिथांनाव जों माखासे खोथा मिथिना लानो होननानै दिनै दान्दिसे नुजाथिफिननाय जादों। खुलुमबाय। खुलुमबाय। नोंथाङा दि बे साहा बागान आबाद मावदों नोंथाङा बेसे सननिफ्राय मावनाय जादों? बेखौ 2016निफ्राय मावनाय जादों। नोंथाङा दि बे फुलिखौ बहानिफ्राय लाबोनाय जादों? बे फुलिखौ लाबोनाय जादों क'क्राझारनिफ्राय। बे आबाद मावनाय टाइमाव बा फुलि गायनाय टाइमाव साबेसेसो लेबार लानाय जादों आरो मा मा मुलि होनानै बेखौ फोथांनाय लाखिनाय? दा लेबारखौथ' गायनायाव ओरैनो 10 जनखौ नांखागौ लादोंबो। बेनिफ्राय दा आरो फुलि माबानिफ्राय दा मुलिखौ माने जि माने सोंनानै बा जिखुनु मुलिखौ दा सरकारनिफ्राय सोंनानै जों होफैनाय जायो आरो फुलिया जेन मोजाङै थाथों, फुलिया रोदोमथों, बेखौ जोङो बेब'हार खालामदो आरो दा। खै बिगा गायदों होनना बुंदों? बेयाव दा बर्थमान 10 बिगा दं। बिगासेयाव फांबेसे फुलि गायनाय जायो? बिगासेयाव फुलिखौ जों दा 2000सो होयो आरो गायो। ओमफ्राय दा नोंथांनियाथ' बे गायनायनिफ्राय दिनैहालागैथ' खाजानाय जाबाय नङा होमबा? जाबाय। बेयाव दिनै ओरैनो खै केजिसो खाजानाय जायो बिगासेयाव? बिगासेयाव खमै खम नङाबाबो जोङो ओरैनो 40 किल'सो खायो आरो। 40 किल'? नोंथाङा बहा ओरैनो साप्लाय हरनाय जायो बेखौ? बेखौ दा जोंनि फातेमाबाद बागान बेयाव फेक्टरि दं, जों बेयाव हरो आरो। केजिसे बेसे मोननाय जायो? केजियाव दा इसोरो 15 थाखायै होबाय दं। दा बे बुस्थुखौ जों खायै खायै बेनो होयो। दा इयो दामखौ 15 थाखायैनो होयो आरो। दा 15 थाखायाव होयोबा जों दा इयावथ' 15 थाखायाव होयो। जों दाब जायगा फेक्टरियाव माने बारा होनाय खोनायो। जोंनियाव 15 थाखा बा बेलेगाव जों खोनायो दा 35 थाखा करि होननानै। होमबा नोंथांमोना बेयाव एसे लस दं नामा? लसआनो दा माने 15 थाखाबाथ' बहुद लसआनो। दा 35 थाखाबाबो जोंहा थैया, होनायाव बहुद काटनि थायो। बे सापातखौ खानाय टाइमा ओरैनो मब्ला ओरैनो खाजानाय जायो? बेयो मा सप्तायाव खानाय जायो? बेखौ सप्तासेयाव खायोबा पुरा आरो सप्ताथ' खाथारनो गोनां जायो। दैलिक माने सप्ता खाजायो? सप्ता खाथारनांगौ बेखौ। नोंथाङा बेदि गय बिफांनि सिङावबोथ' बागान बानायदों ना होमबा? जेबोथ' खहा जाया? जाया, माने सरकारानो होनखादों बा साहानि माबायानो बुंखादों माने साहापात गेजेर गेजेर गय गायबाबो जेबो जाया, उत्पादनसो जागोन होनना बुंदो आरो। बेसेसो आयु थाङो बे साहापातनि बैसोआ? दाथ' बुंनाय एसे जे फेक्टराव जि गायदों बिसोरनि जों खुगायाव खोनायो दा 100 बोसोरा थाङो होनना। नोंथाङा बेसेसो ओरैनो बेयाव 10 बिगायाव बेसेसो नोंहा खरसा थांखो ओरैनो लेबार लानायनिफ्राय दिनैहालागै खानायनिफ्राय? दा खमै खम बहुद थांबाय, 2 लाख 2.5 लाखसो बिदि थांबाय माबानिफ्राय। दाथ' दा दैलि रेगुलार लाबाय थानाय जायो नालाय लेबारखौ। माबाफोर ट्रेनिं लानायबो जादोंमोन नामा आगोलफोर साहा फुलि गायनाय ट्रेनिंफोर? ट्रेनिंखौथ' लाथ'नाय जायाखै, मानो होनबा जों दा जिबायदि सरकारा रुल बानायदोंमोन गायनायनि, बेखौ जों ट्रेनिङावबो लाङाखै। जों बेखौ माने लानाय जायाखै आरो। थ' फुरा माने डाउन, मानो होनबा खानानैबो फेक्टरियावबो जों लांनो हाया, फेक्टरियाबो बन्द, आहा जाहाबो जानो हाया, बेयाव माने बहुद लस। बेनि थाखाय जों बन्द खालामथ'ना दोनदो आरो। नोंथाङा बेनि सायाव साहा गायनायनि सोमोन्दै मा फोरमायनो सानो ओरैनो? दा माने गायनांगौ, आंबो दा गायना मोनबाय आरो प्रफिटबो दं, लाबबो दं। बेनि थाखाय हा जुदि दङबा गायनांगौ, जेबो लुकसान गैया। मानो होनबा साहापातनि आयुआ खमैबो 100 बोसोर। जुदि गायना लायोबा गथ' गथायनि थाखायबो थैस' थांस'नि थाखायबो लाबबो दं आरो बेखौ सालायनो हागोन। लेखा फरा जुदि फरायना थाबाबो साख्रि मोनाबाबो बेयावनो सालायनो हागोन आरो। बेयाव मुलिखौ होबाबो, मुलिनि नामखौ मोनाबाबो
जोङो माने जोंनि माबा मथै होयो आरो बुस्थुआ जेन बिफाङाव माबोरै रोदोमगोन बिफाङा माबोरै उतपादन जानानै माने बिनि खिलिया जों माबा होनानै मुलि होनानै बिनि खिलिया रोदोमबासो जों खानो हायो नलेबाथ' खानो हाया बे मुलि जेसेनो होगोन एसेनो अजनबो जायो आरो बिनि खानायाबो माने खाग्राफोराबो मोजां मोनो मुलियाथ' जोङो मासे मासे होयो माबाफोर सरकारनिफ्राय अनसुंथाइफोर मोनदों नामा अनसुंथाइया मोनाबाबो मोनदो देसन ओरैनो बेसेसो मोननाय इयाव 8सो मोनदो 8 माने 80,000 मोनदों सरकारनिफ्राय रांखौ अनसुंथाइ दा मोननो गोनांमोन दे आरो मोनाखै बे रांखौ होनबा बे आरो अनसुंथाइखौ मोनदियासै खावसेखौ दा बिथाङा माखासे खोथा फोरमायना होबाय बिथाङा दिनै 10 बिगा गायदों 10 बिगानि साहा बागान आबाद मावदों आरो माखासे गायबावनो लागा दा जों माखासे खोथाखौ बेखौनो मिथिना मोनबाय दिनै बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय साहा बागाननि सोमोन्दै बा मिथिबाय आं दा दङ बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि जानानै क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091992 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव एक्टिभिटिस बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.